BTR रेकर्डआव जेबो गैया होनना बुङै सोंखारिबोबाय थाबाय नाथाय हाग्रामा महिलारिया गावनि जे बुंबाय जे माने अदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि BTR रेकर्डआव मख'नाय दङ बेखौ अदालगुरियाव हाग्रामा महिलारिया गावनो फिथा हाहैबाय अन्थाइ खाम्बा गायसनहैबाय नोङो बिनिफ्राय नों चिराङाव टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्टनि इनस्टिट्यूट बे इन्डियाननि गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय मोनसे इनस्टिट्यूशन बेखौ नोङो चिराङा गाव अन्थाइ खाम्बा गायसनहैबाय दा दुखुनांथावै सासे CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा बेयाव बुंबाय जे मा होनो बिल्डिंखौथ' आं लुना होनोसै बेखौ बोरै सालायगोन दा बुंनो थाङोब्ला दाय जायो एसेबां रायजो राजाखौ जाम्बा बादि साननानै बेबायदि खोथा बुंनायानो नोङो हटेलजों लोगोसे मोनसे इनस्टिट्यूशना सेंसन जाखांनायजों लोगोसे बेखौ बोरै सालायगोन मगोन गासिबो बुस्थुफोरखौ सानजोबखानानैसो मा होनो इनस्टिट्यूशन मोनसे सेंसन खालाम बिल्डिं लुनाया बिनि मोनसे पार्टल' बेयाव स्टाफ फैगोन बेयाव मा होनो मा कर्सफोर थागोन बे गासिबो बुस्थुफोरखौ वेल प्लानजों बेयाव सेंसन खालामनाय जायो बिल्डिं लुनाया बिनि मोनसे पार्टल' दा मोनसे पार्टआल' मा होनो चिराङाव टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्टनि जे इनस्टिट्यूशन गायसनदों मोनसे पार्टखौल' मावजेनदों बिल्डिङा जाखांनाय लोगो लोगो बेखौ बोरै सालायगोन सोर आन्डाराव बेखौ सालायगोन बिनि स्टाफ बिनि स्टुडेन्टफोरनि माबा बेखौ बोरैनिफ्राय होगोन इनस्टिट्यूशनखौ सेंसन खालामनानै थाजोबखायो नोंथाङा निसिमायाव प्रमद बर'नि दैदेननाय समाव मडेल कलेज इनस्टिट्यूशन बाव गायसनजादों खैलामैलायाव बेयाव गायसननायनि सिगां सेंसन खालामनाय लोगो लोगो बेखौ बेयाव मा होनो एकाडेमिक माबाफ्रा कर्सफ्रा थागोन बेखौ वेल गासिबो उमुगा थागोन होनना माजोबनाय एथ' डिपार्टमेन्ट थागोन बिनि थाखाय एथ' स्टाफ नांगोन बिनि अलरेडि सेंसन जाजोबखानाय दिनै बाव स्टार्ट जाबाय दा नोङो एसेबां नेहाथ सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा मा होनो बेबायदि नेहाथ बाथ्रा बुंनो समायामोन आरो बिथाङा इन्टेन्सनेलि जुदि बुंदोंब्ला बिनिफ्राय जों मोनसे बुस्थुखौ रिडिं खालामनो हायो बिथांनाव थोजासे नलेज गैया होननानै जों बेखौ सानना लानो हायो आरो